दा आङो एसा गोरोंबोनाय सायगारिखौ फंनैसो फ्लेग खालामनाय जाबाय ओरै सिङाव बोख्लायमानो Ayo aku nih deh. नालाय सिङाव नावमान बोख्लाया Aku nih nama ayo nggak? खुलुमबाय रायजोफोर जोंनि बाथौ गोथार बाथौ नैजिथि बाबा सानाव फैनानै जोबोद खुसि आरो बे साननि बे फोरबोनि लोगोसे आं बिथां मेथाइगिरि लोगोसे नोंथांमोनखौबो लोगो मोननो सुबिदा मोनबाय आं एक्चुअली बेथ' 25 इयार्स माने 25 बोसोर जोङो फालिदों किन्तु आङो 35 बोसोर 35 इयार्सनो बम्बाइआव थांदोंमोन किन्तु बेयाव जोङो आं 50 इयार्सनि आगोलनो जों बेयाव फैयोमोन मोनबा आं उन्दै गथ'मोन आरो दा जों बम्बाइआव थायोबाबो मा जायो जोङो बाव आं सानब्रै दंफैयो सानब्रैयाव जेसेबां बिबुंथिगिरि दङ बिथांमोना बुंदों पिकनिक जानो थाङो माबा थाङो मिटिङाव रावबो फैया रावबो बे फोरबोआवबो फैयाखै दुखु जोंहाबो बम्बाइआव बेबायदिनो जों बम्बाइआव मागो फालियो बैसागो फालियो गोदान बोसोर फालियो जोङो सिनेमा दिन्थियो बेयाव प्रनिता स्वर्गियारिखौ लानानै मासुम नार्जारिखौ लानानै निकिता बर'खौ लानानै बेनिफ्राय जोंहा आनाया ब्रह्मखौ लानानै थांनाय बोसोराव जोङो बैसागो फालिदोंमोन बेयाव जोङो बैसागोआव आनन्या ब्रह्मनि लोगोसे जोंहा फिल्म डाइरेक्टर रजनी बसुमतारिया जोंनो फिल्म दिन्थिदोंमोन गराय फाख्रि फ्रि जोंथ' रावखौबो लांनोबो हाया फैसा थाखा फैसाबो गैया बिनिफ्राय अन्नाय होनाय फिल्मखौ जोंनो सोरमोन बियो अन्नाय फिल्मखौ जोंनो दिन्थिहैदोंमोन रिया ब्रह्मआ जोंनो फ्रिनो दिन्थिहैदोंमोन आं बर' फिल्मखौ सपन कुमार ब्रह्मआ दिन्थिहैदोंमोन बिनिफ्राय टेन्डिं बड'सा जाय बिराद साहा बागान बानायो बिथांनि फिल्मखौ जों बम्बाइआव जोंखौ इन'ग्रेसन खालामनानै जोंजों दिन्थिदोंमोन थ' देग्लाय 3-4 मासनि आगोलनो जोंदाव बड'सा माने आर'नाइ फिल्मनि डाइरेक्टर फार्स्ट बड' फिल्मनि डाइरेक्टर बिथाङा थांदोंमोन 15 जन बिथांमोना फिल्म डाइरेक्टर एक्टर एक्ट्रेस थांदोंमोन बम्बाइआव आंबो दङमोन जों बेरायफेरदोंमोन गासै फिल्म स्टुडिअ नायदों फिल्म सिटियाव थांदों थ' बिथांमोनजों रायज्लायनायाव बिथांमोना मा बुंदों स्पेसियेलि देग्लाय बैसागोखौ बड'लेण्डनिफ्राय थांनानै बम्बाइआव फालिगोन बम्बाइआव बैसागो फालिगोन आरो आर'नाइ मा होनो बे फार्स्ट फिल्मा मामोननो जोंनिया आलायारनखौ जोंनो फ्रि दिन्थिगोन बम्बाइआव बेनिफ्राय मा दङ बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसन दङ बिथांमोनाबो थांदोंमोन बिथांमोना बुंदों बोले एबार फिल्म एवार्ड बर' फिल्मनि डाइरेक्टर एक्ट्रेसनि एवार्डखौ बम्बाइआव फालिगोन जोबोद खुसिनि बाथ्रा थ' स्पेसियेलि आं बम्बाइ बर' ससाइटिनि प्रेसिडेन्ट माने चेयारमेन आं 35 इयार्स बम्बाइआव दङ आंनि न'आ मेदा बाजारनि सोनाबा 35 इयार्सनो आं गामिखौ गारनानै थांदोंमोन दा आङो फैफिनदों आङो गथ' गथाय थायो बम्बाइआव थायो नाथाय फेमिलियानो थायो आङो स्पेसियेलि दिनै बुंनांगौआ बेनो आं एनाउन्समेन्ट खालामदों बिथांनि गसे उन्दै आं दासो सिनाय मोन्दों दिनैसो मोन्दों बिथांखौ आं लाना थांगोन बम्बाइआव बैसागुआव आरो लोगोसे जाय फैदों दिनै जायखौ जों हांख्रायनानै लाना फैदों बिथांखौ अलरेडि आं बुंखांबाय आं बम्बाइआव बिथांखौबो लांगोन थ' बयबो जों नाजानांगौ जेरै दाख्लै बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिना फुरा प्रिथियाव जों मिथिहोदों बयबो जोंखौ मिथिदों थ' बेबायदिनो बैसागोखौ बम्बाइआव फालिनानै बयखौबो मिथिहोनांगौ आंनि बुंनांगौआ बेखायनो जों सरकारजोंबो रायज्लायगासिनो दङ बेखिनिखौनो आं बुंबाय बम्बाइ बर' ससाइटिनि जानानै बयखौबो खुलुमबाय धन्यबाद रायजोफोर एक्सुवेलि जोंनि आनसलिक मेदायाबो माने इसेल' नङा ना नै जोंनि मेदानिफ्राय थांनानै सुदु मुम्बाइआव बिथाङा माने जाबायदिहाय बिफाव लायदों खामानि मावहैदों बिनि थाखाय खेबसे गोबाराखै हमनांगौ रायजोफोर आदाया जाबायदि बुंबाय मोजाङै थायोब्ला गसाया मोजां लाखियोब्ला निस्सय थांनो नाजागोन आदा खोथा होबाय थेंक इउ साबायखर थाबाय वीरेन्द्रनाथ सायगेल सारनिसिम जानांगौ गोबां उन्दैफोरानो जोङो
बिरेन्द्रनाथ सरगयारि सारखौ आङो बे समाव साबायखर बावबाय जोङो दा नैबे समाव जोङो मेथाइ रोजाबनायखौ दोनथ'नानै दिनै जि मोनसे मैखोम हाबाफारि लटारि खेला होनाय बेखौ जोङो जागायनो लाबाय बिनि उनाव जोङो फारि फारि मेथाइ खननाय मोसानायखौ जोङो जागायफिनगोन हेल' जोंहा गंसे डेस्कनि गोनांथि जाना फैदों बिजिरगिरि बिथांमोननो भलेन्टियार बिथांमोना थाबैनो गंसे डेस्क लानानै फैनांगौ हेल' जोंहा दिनैनि जानो गोनां लटारि खेला बेखौ जोङो जुदु सिङाव सोनानै दोननाय बलखौ रायजो बिथांमोननिफ्रायनो जोङो बोनो होनाय जागोन बेखायनो गोसो गुदुं बोगिरिफोरा जों खाथियाव फैना थाफैखायो Wow.